खुलुमबाय आं किलिकाम ब्रह्म बे समाव फोसावनो लादों दा हेडलाइन निउज आसाम आयेन आफादनि सोलिफु बाजेट जथुमायाव बावैसो सिगां महाराष्ट्रनि सासे एमएलए आ आसाम थागिबिफोरखौ सैमा जाग्रा होननायनि सायाव सरसा जालायनाय खौरां मोनदों धेमाजियाव सासे मेट्रिक आनजाद होग्रा फरायसाया गावखौनो फोजोबना लादों गावखौ मानो फोजोबना लाखो बेनि जेबो रोखा खौरां गैथ'आ एएफि दोलोनिफ्राय आतिसि आरो सौरभ भारत राजआ गोदानै दिल्ली केबिनेट मन्त्रि महरै समायखिरा लाबाय चीन हादराव फिन खेबसेबाव शी जिनपिंआ हादरगिरि महरै सायख'जाबावबाय मख'नो गोनांदि बिथाङा चीन हादरगिरि जानाया बे खेबजों खेबथाम जागोन लेन्ड फर जब स्किमनि दायाव इनफर्समेन्ट डिरेक्टरेटआ बारग'मेल बिफाननि मन्त्रि लालु प्रसाद यादवनि मोन 20 जायगाफ्राव नायबिजिरसंदों जार्मानि जिहबेल उइटनेसेस हलाव गिख्रंथाव गुलि गावनाय जाथायजों जायगायावनो 7 सुबुंफोरनि जिउ खहा सरनिया कसारिनि एसटि मर्यादाखौ बोखारना होनायखौ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया गावनि जोबथा रायाव फोसावबाय बाक्सानि मुसलपुराव दिनैनिफ्राय साननैनि हाबाफारिजों आबाद मेलाया जागायबाय सरनिया कसारिनि एसटिनि मर्यादाखौ गुवाहाटीनि गोजौ बिजिरसालिया बोखारनायनि राय फोसावनायखौ बनसुनिफ्राय खौरांगिरि मेलनि गेजेरजों बरायदों क'क्राझार थिनालिनि माइनाव बिलि गामियाव रायजो राजाफ्रा 4 ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमना पुलिसनो हरदों दिनैनि फोसावनो लानाय दा हेडलाइन निउसआ एसेनोसै गोजोन्थों गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं बारा नङा फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन